गिबियावनो बेंगलर बड' वेलफेयार एसोसिएशन आफादनि जानानै गासै रायजो राजा नोंथांमोननिसिम गाहाम हामलायनाय जासिहरबाय। दिनै BBWA आफादा मोनसे प्लानिं खालामनाय जादों। दिनै माने बाइक राइडिं खालामनो सानदों BBWA आफादा। दा बेनिखायनो दिनै बड'लेण्ड गेस्ट हाउसआव जोंनि BBWA आफादनि गासै मावथियारि बिथांमोनहा ज' जाफैबाय। दा जों बेनिफ्राय स्टार्ट खालामगोन। दा बेनि सोमोन्दै फंनैसो जोंनि BBWA आफादनि गाहाय आफादगिरि प्रेमजित औवारी बिथाङा बिनि सोमोन्दै फंनैसो बिबुंथि लाहरगोन। सार कन्टिनिउ। खुलुमबाय बयनिसिमबो। दिनै जोंनि बेंगलर बड' वेलफेयार एसोसिएशननि मावथि लोगो बिथांमोन आरो जोंनि दैदेनगिरि बिथांमोन जयै जोङो मोनसे बाइक राइडिं आरो जोंनि कर्नाटका हालामनि सिङाव थानाय तुमकुर जिल्लानि मोनसे जायगायाव थांनानै जोंनि बर' माखासे सुबुंफोर दङ। बे जायगायाव जों थांनानै मोनसे मेल जों लादों थांखि। दा बेखौ जोङो जाफुंसार होनो थाखाय दिनै जोङो गासिबो जयै जानानै जोङो बे बाइक राइडिंखौ लानाय जादों। दा ओंखायनो आङो रायजो राजाफोरखौ खावलायो दि जोंनि बे बाइक राइडिंआव जों गाव गावनि सेफटिनि थाखाय मोजाङै मोजां थांनानै जों मोजां मोजां सफैफिनो। बेफोरखौ गावनि सेफटिखौ नायनांगोन। आरो आं बयखौबो खावलायनाय जायो लोगोसे बे बाइक जाय बिथांमोना बाइक सालायगोन बिथांमोना जाहाथे 50निफ्राय 60 स्पिडनि आन्दाराव थाङो। अभार 100 90 20 100नि गोजौ बेबायदि दा सालाय। बयबो जों लिमिटेड सालायनानै थांनांगौ। बयबो माने 60नि आन्दाराव बयबो सालायनांगौ। ओंखायनो नोंथांमोना बयबो अभार स्पिड सालायनानै थांनो नाङा। मानो होनबा जोंहा गाव गावनि सेफटिखौ नायनांगौ। आरो लामा सामाफ्राव थाथ'नांगौब्लाबो जों जयैनो थाथ'नांगौ। सोरबा सासेया माबा मोनसे प्रब्लेम जादों जयै जों हेल्प खालामलायनांगौ। बेयो आं बयखौबो बुङो। दा नोंथांमोना जाय जेरै ओरै दा फोरसा फोरसि दाजा। जों जयै थांनांगौ जयै फैफिननांगौ। ओमफ्राय नोंथांमोना बयबो लोंग्रा दं जानांगौ। दा नोंथांमोना राइडिं खालामनायाव सालायनायाव ड्राइभ खालामनायाव रावबो लिकुइड आइटेमखौ दाला नांगौबा दा सफैनानै जाय बिथांमोना गोसो दं बिथांमोना सफैनायनि उनावहाय खालामनो हागोन। आं बेखौनो बयखौबो खावलायनाय जायो। दा मानो होनबा लोंनायनि उनावहाय माइन्डआ दस्रा रोखोम जायो। गाव बबे स्पिडआव थांदों मा जादों मा बेदों गावखौनो माबानो हाया, कन्ट्रल खालामनो हाया। बिनि थाखाय नोंथांमोना ड्रिंक खालामनानै सालायाबा जोबोद गाहाम जागोन होननानै आं सानो। दा आं बेखौनो बुंनानै फोजोबनाय जाबाय। दा जोङो दिनै बे बाइक राइडिंखौ दानिफ्राय स्टार्ट खालामनाय जासिगोन। गोजोन्थों। जाबाय दे। ओके स्टार्ट हो गया। बाकी लोग रास्ता से जॉइन करेगा। बाद माखासेफ्रा लामानिफ्राय जॉइन जागोन दा। नै जोंनि सारा फैबाय। जोंनि सारा बेनो। Come on, they are started already from Bordland Guest House to Tumkur district. Reklam. Come on. Dah thalang sini. Okay. Ore ulang adiman. Already started. Come. बाकी लोग रास्ता से ज्वाइन होगा। हाथ दिखाओ गाड़ी से बाहर से। बाहर आने में आखाई दिखाई आदिमन। We are going to start. Okay, come. Go.
थांगोन ना नायलाय